दानिया फैगोन मोनसे गोदान ददद गोजोनथाव खौरां जोंनिनो मानगोनां आइ आफा बिदा फंबायफोर नोंथांमोन जोंनियावनो दा सफैदों गोदान बिजाब से थाखोनि गोदान बिजाब बे बिजाबाव दङ थाइजौखौनो आइ होनलायनो सिखिरि समाव जों गुबुनफोरनि बायदि गोबां खालामनाय जायाखै जोंनिया बारांल' गुबुनफोरना गोबांबा जोंनिया बारांल' जोंनिया कमेन्ट हरलायनो हागोन आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नायदों आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना जाहाथे कमेन्ट हरनानै आंनि आरो जोंनि बे बिजाबखौ माबायदि मोनदों खावलायहरनो हागोन दानिया नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे बिजाबनि सोमोन्दै नोंथांमोना आंनि भिडिअखौ बा आंनि खन्नायखौ नायदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव दानिया फैदो मोनसे बर' राव सोलायनाय माने ओरैबायदि लिरदोंना दा बुंसै आङो ससेखौहाय सिगांग्रो आङो बुंना लाग्रोनोसै जाखिनि बुंनांगौ बेखौहाय जोंनि बे बर' साहित्य सभानि जाखिनि दैदेनगिरि नोंथांमोना मा उन्दुना दंमोन नामा आरो जोंनि मानगोनां एबसुनि दैदेनगिरि बिथां दिपेन बर' ना दिपेन नार्जारि ना मा नोंथांबो मा सिखाराखैमोन नामा दा जे गोदान बिजाब ओंखारदों बिजाबनि मुङा जाबाय हाबालाय बेसेबां थाखोनि होनबा बियो नायनि सेथि थाखोनि बे बिजाबावना ओरैबायदि गोरोन्थि माबा लिरदों दा नोंथांमोननि सिगाङावहाय आङो एसे नायनानै देखायनोसै जाहाथे बे बिजाबखौहाय बन्द' खालामफिनो बे आंनि खावलायनाय बा रायजोफ्रा मा होनाखौ मिथिया आरो जायखिनि जोंनि आफादनि बा पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोन बा बिथांमोना जाहाथे बिजाबखौहाय जब्द खालामो बे आंनि खावलायनाय आरो आंनि सन्देहआवहाय बा आंनि साननायावहाय राव पाब्लिकफ्राबो बे बिजाबखौ गनायना लानो हानाय नङा आंनि नुहुरनायावहाय ओरैबायदि गोरोन्थि दङ थादों गोरोबहोबाय खानजंजों नाजों मासजों आरो दाउदैजों बेथ' रिंसारथिया गोरोबाखै बास आरो दाउदै बियो आरो बियो मा जाखो बल कल बाति साति हिसाबाथ' आंनि थांखि मथेब्ला दाखालि तामुलपुरावहाय बर' साहित्य सभायावहाय प्रमदनि बिसियादि अपेनिं खालामदोंमोन ना प्रमदनि बिसिया बर' हारिखौ मा बायबाय पइसिं न'आव बाहायजानाय बेसादफोराव बेंखन हो पइसिं माने मालाय मिथियोना पइसिंआ माखौ होनो पइसिंआ माखौ होनो हो पइसिं न'आ माखौ होनो ओंखाम संग्रा न'खौ पइसिं होनोनो पइसिं ओंखाम संग्रा न'आ पइसिंसोनो आरो नै दाउब'नो दाउब'खौ मा होनो बरफ बा बरफखौ मा होनगोन थान्दा ना गुसु जायखिनि लिरग्रा बिथांमोन जायखिनि बिजाब लिरदों जायखिनि बिजाब बानायदों बे बिथांमोना जाहाथे बे बिजाबखौ थाबैनो थाब सुद्रायफिनो जाहाथे बिदि एथ' अननाय भाबै लिरनाङाब्रा आरो बे बिजाबावहाय एसामिस हांखोबो हाबदेरदों जोंनि बर' बिजाबावहाय एसामिस हांखोबो हाबदेरलायनाय बेखौ सुजायग्राया सोर जोंनि बर'आ ना गुबुन हारिया ना गुबुन जाथिया आरो बेजों लोगोसे आङो बुंगोन आं बे तामुलपुरनि बे गोजौ बाहागोआवहाय बर' आखर होनायखौहाय जुदि सानै दुथां मानसिया फैनानै जुदि धमखि होनो हादोंबा जोंनि बिटिसियावनो अब्ला जोंनि बिटिसिनि CM प्रमद बिथाङा मा खालामनानै थाखो गावनि तामुलपुरनि हायार सेकेन्डारि स्कुल खाथि अनलि 1.5 किल'मिटारल' प्रमदनि न'आ बाव बेयो फैनानै मा बेयो बुंफैनो हाया नामा गावनि साखाथिनि जायगायावनो गुबुन हारिजोंहाय धमखि होजानाय गोजौ बाहागोआवहाय बर' आखर लिरनो मोनगौलाय जोंनि बिटिसियावनो लाजिथाव असम्भब बिराद लाजिथाव दंबावो र' नै फरायसालियाव फैजेनदों मात्र बेखौल' गोसोआव लाखिदो बै नुनाय दाउब'खौ बर' रावाव मा बुङो बरफ नुबाय दाउब'आ बरफसोनो
आरो बेबायदि नाम सोलायनाय नोंसोरनि न'नि रावजों आरो फरायसालिनि रावजों एबार नै फैनोसै नै बेखौ नाय बेयो मा फिथा बेयो आइखौ जोंनि मा होनना बुङो बर' रावाव थाइजौ थाइजौ दायो जोङो फरायसालि रावाव मा होनना बुंगोन गोदान बर' रावा आइ होनना बुङा अब्ला बे थाइजौखौ जुदि आइ होनोब्ला आफाखौ आफा होनोब्ला होमबा जोंनि बिमाखौ मा होनगोन थाइजौ होनगोन होनबा ना बिमाखौहाय जुदि थाइजौखौ आइ होनोब्ला अब्ला बिमाखौ मा होनगोन थाइजौ जाय बिथाङा लिरदों बेखौहाय बिमाया एसे मोजां फोरोंदों खोमा ओंखायनो बिराद मोजां सोदोब दिहुनगासिनो दङ जाय बिजाब लिरदों जाय बे बिजाबखौ सुद्रायदों बे बिथांमोनखौहाय जाहाथे नोंथांमोना थाबैनो थाब लोगो हमनानै जाहाथे सुद्रायफिनो दंबावो र' बर' राव बियो दै बेखौ मालाय बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद नाम खोनादोंना नोंसोरो फोरोंगिरियानो दुखु मोनदों बुजिदो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा बहा गोमाखो ना सिखाराखै उन्दुगासिनो नामा गोजां बोथोरखाय गोजां बोथोरावहाय सिखारनाङा आरो दा नायबो ससियेल मिडियाआवहाय ओरैबायदि भाइरेल जागासिनो बे भिडिअ'आवहाय नोंथांमोनाबो जानो हागौ नुबाय नुनायखाय नोंसोर थादों सिरि जायखिनि लिरदों बिथाङाबो बेबो नुबाय जानो हागौ ओंखायनो बे सिरि थादों आरो जोंनि मानगोनां दैदेनगिरि एबसुनि बिथांमोना जाहाथे बेखौ थाब एक्सन लायो जायख्लंखौ मा होनो रयनानो जायख्लङा जाबाय बर' रावाहाय रयना गोदान रावा आरो बे जोंनि बे माइ बोग्रा माइ जमा खालामग्रा रयनाखौ मा होनगोन बेखौहाय रयनाखौ मा होनगोन अब्ला जुदि जायख्लंखौ जुदि रयना होनोब्ला बै सिगाङाव थाखानाय रयना मोनसे माइ जमा खालामग्रा खदाल बादि बेखौ मा होनगोन जोंनि बर'आवहाय बिराद गोरोन्थि दङ आरो मा होनो सेरजाखौहाय एम्बु सोर फोरोङा बेखौलाय आरो बे लिरग्राया सोर आरो बे लिरग्राया जोंनि बिटिसिनि जाखो ना बाहेरानि ना बांलादेशनि ना पाकिस्ताननि बे लिरग्रायालाय लासिंसिंनो सेरजाखौ सोर फोरोङा एम्बु होनो ना एम्बु बादिखाय बेखौ एम्बु होनांगौ नामा बेखायनो आङो बुङो आरो सिन्था खालामखायो आङो जेसेबां लेखा गोरोङानो जाथों खामानि गैया बियो गावबागावनि उदैनि थाखायल' लेखा गोरों बा जों पाब्लिकनि थाखाय बिसोरो लेखा गोरों नङा बिसोर साननो रोङा गावबागावनि उदैनि थाखायल' बिसोरो लेखा गोरों पाब्लिकफोरनि थाखाय इयुन फिउचारनि थाखाय इयुन जोलैनि थाखाय बिसोरो लेखा गोरों नङा भिडिअखौ बावनो दोनबाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम प्रमद बिसिजों बायजाबाय बड' साहित्य सभाया